दा रुंसारि दैख्रं खुंगुर बसुमतारिनि आंगो बिसि मानाव गेदेर कल्याणी बसुमतारी बिथांखौ बे समाव गावनि सिनायथिखौ होनो थाखाय आं गुरै खावलायबाय। लोगोसे बिथांनि जे मांखरसालि बे मांखरसालियाव गिबियै बिबार बावजेननो थाखाय आङो मानगोनां बिथांखौ बे समाव खावलायनाय जाबाय। बे समाव रुंसारि दैख्रं खुंगुर बसुमतारिनि जे मांखरसालियाव गिबियै बिबार बावजेननाय बिथांनि अनजालि बिसि कल्याणी बसुमतारिनिसिम बिबार बावजेननायनि थाखाय साबायखर जासिबाय। दा बे समाव आलासि सिनायथि होनायजों लोगोसे जांख्रिथाय देंखो रोजाबगिरि रुंसारि दैख्रं खुंगुर बसुमतारिनि सोमोन्दै लोब्बा लाखिनानै सुंद' बिबुंथि होनो थाखाय आङो खावलायनो आखायाव लादों। दा गिबियावनो आङो सिनायथि होनायजों लोगोसे नैथि खेब फालिनो नाजानाय रुंसारि जादों 17/12/2016 दिनै बे गोथार सानाव
बर' फरायसा आफाद आरो दुलाराय बर' हारिमु आफादनि दैदेननायाव थांखि आरो थाखायनि थाखाय दिनै नैथि खेबनि बे हाबाफारिखौ दैदेननाय मानगोनां बिथांबायदि जोङो थट बा रियेल जेनुइन सेक्रिफाइसखौ जोंबो खालामनो नाजानांगोन, खालामनो हानांगोन आरो बे प्रमिसखौ जों लानो हानांगोन। दा आं गोबांथार बुंला, दिनैनि बे दैख्रं खुंगुर बसुमतारी जाहाथे सोरगोआव आलो गोजोन जायगा मोनो सिबिनायखौ आरोबाव बावनानै आंनि फंनैसो बिबुंथि। रुंसारि दैख्रं खुंगुर बसुमतारी बिनि थैनाय सानजों लोब्बा लाखिनानै गावनि बेसेन गोसा मेहेरगोनां बिबुंथि होलांनाय दुलाराय बर' हारिमु आफादनि लेङाइ आफादगिरि मानाव गेदेर जगेश्वर ब्रह्म बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर जासिबाय। गोबांथार बेवहाय बिबुंथि लाखिनांगौ आलासिफोर थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि प्रमद बर' सारा मोनसे मेसेज हरदों, दुखुनांथाव बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो हादिया। आरो बिनि अनगायैबो दुलाराय बर' फरायसा आफादनिनो गाहाय नेहाथारि बिथां लरेन्स इस्लारियाबो बेवहाय हाबाफारियाव सफैनो हायाखै। आरो गुबुन गुबुन बिदिनो गोबां हाबाफारि थानोसोनायखाय हयथ' गोबां दल संगठननि दैदेनगिरिफ्रा बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो हायाखै। आं बिनि थाखायनो निमाहा बियो। जियानो जाया मानो दायो जे रुंसारि दैख्रं खुंगुर बसुमतारीनि जे थैनाय सानाव बाहागो लाफैनो हानाय, दिनै बे गोथार बुब्लियाव बाहागो लाफैनो हानानै आङो खोब गोजोननाय मोन्दों। आरो बेबायदिनो जोंनि गुबुन गुबुन दल संगठननि दैदेनगिरि आरो मावथि बिथांमोना जाहाथे रुंसारि दैख्रं खुंगुर बसुमतारीनि बे जे बिथांनि जे बिहोमा होलांनाय, बे बिहोमा होलांनायखौ जेब्लायबो बिखायाव गोबानानै हारिनि थाखाय, समाजनि थाखाय जिथु खामानि मावलाङो, आं बेखौल' खावलायनो लुबैदों। मानोना गोबां दैदेनगिरि, गोबां बेबायदि नेताफोरा गोबाव सम थांनानै थायाब्लाबो नाथाय बिथांमोननि जे बिहोमा, बे बिहोमाया दसे समनिब्लाबो नाथाय गोबाव बोसोर जोरनानै थानानै हारियाव, समाजाव आरो बे बुहुमाव मोनसे गोजोर एस्टाब्लिश जानानै थालाङो। थिग बिदिनो दैख्रं खुंगुरनि जे बिहोमा, जे अबदान, बे अबदाना गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरजों रुजुजानाय, जायखौ मेथाइनि गेजेरजों, देंखोनि गेजेरजों, खबामनि गेजेरजों बिथाङा बर' हारिनि गेजेराव मोनसे जांख्रिखांनाय, जे बड'लेण्ड सोमावसारनाय, बे जांख्रिखांनायखौ बिथाङाबो सासे एबसुनि सासे दैदेनगिरिफोरबायदि एबा गुबुन गुबुन दल संगठननि दैदेनगिरिया जेरोखम रायजो राजाफोरनो मोनसे बिहोमा होलांदों जांख्रिखांनाय, थिग बिदिनो मेथाइनि गेजेरजों, सुरनि गेजेरजों बा देंखोनि गेजेरजों बिथाङाबो बर' हारियाव मोनसे जांख्रिखांनाय, बे जांख्रिखांनायखौ बिथाङा गोबां बिहोमा खालामदोंमोन। दा बिनिखायनो आङो बिथांजों समब्रा समब्रि बेबायदि नङाब्लाबो, बिथांनि गोबां जुनियरब्लाबो, नाथाय जेरोखोम दिनै जों बिथांखौ जोङो सिनायथि लानो खाबु मोनदों, थिग बिदिनो जों खावलायनो लुगैनाया बेनो जे उन जोलैफोरनो जाहाथे जोंनि बिथांनि बिहोमाखौ जोङो मोनथिहोनानै आरो बर' हारिनि गेजेराव बिथांखौ जों जेब्लायबो, बिथांनि बिहोमाखौ जेब्लायबो जोङो गोजोरै लाखिनो थाखाय जों बयबो खामानि मावलायगोन। आं बेखिनिखौनो आसा थिदों। आं गोलावथार बिबुंथि होनो सानाखै, हाबा मावलांगोन। बेखिनिखौनो आङो दिनैनि बे समाव बुंथ'नानै बेवहाय नुजाफैनाय गासै अनसुलि ब्रह्म बिथांमोनखौ मेथाइखौ रोजाबनो थाखाय आङो गुरैयै खावलायबाय। लोगोसे फारियैनो आङो खावलायनो लुबैदों जे बिबार बावनाय जे हाबाफारि, बे हाबाफारिखौ जागायनो थाखाय दा बे समाव आङो खावलायनो सानदों दुलाराय जनक उजिर बिथांखौ बिबार बावनो थाखाय आं खावलायदों। बे समाव आरोबाव आफादगिरि बिथांनि उनाव जोंहा जिहेतु क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बै समनि आगुनि बिबार बावनो थाखाय आं खावलायदों। बेनि उनावहाय जोंनि गेजेरावहाय नुजाफैनो हानाय दतमा दख'रा आइजो अनसाय आफादनि आफादगिरि ज्योतिश्री ब्रह्म बिथांखौबो बिबार बावनो थाखाय आं खावलायबाय।
आफादगिरि मानगोनां रुपिराम ब्रह्म बिथांखौबो बे समाव बिबार बावनो थाखाय आङो खावलायदों आरो दतमा इउनिट ट्राइबेल संघनिनो गाहाय नेहाथारि मानगोनां अतुल चन्द्र ब्रह्म बिथांखौबो बे समाव बिबार बावनो थाखाय खावलायबाय लोगोसे नुजाफैनो हानाय दैख्लं खुंगुर बसुमतारीनि नखरनि सोद्रोमा बिथांमोनखौबो फारियै बिबार बावनो थाखाय आङो बे समाव खावलायदों। बेनि उनावहाय आं खावलायनो लुबैदों क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि मानगोनां मनिन बसुमतारी बिथांखौबो बे समाव बिबार बावनो खावलायबाय लोगोसे जिल्ला एबसुनि गुबुन गुबुन बिबानाव बिबान मोननाय लोगोसे दुलाराय बर' हारिमु क'क्राझार जिल्लानि मावथि बिथांमोनखौबो फारियै बिबारखौ बावनो थाखाय आं बे समाव खावलायबाय। बेनि उनावहाय दिनैनि हाबाफारियाव नुजाफैनो हानाय मोनफ्रोमबो दख'रा आफादनि मानगोनां आफादगिरि गाहाय नेहाथारिजों लोगोसे दख'रा आरो गुबुन गुबुन आफादनि मानगोनां बिथांमोनखौ फारियैनो बिबार बावनो थाखाय आङो बे समाव गुरैयै खावलायबाय। लोगोसे दिनैनि बे हाबाफारियावहाय दतमा हालामनि साननो हनो गोरों सानसुमै मेलेमजिबिजों लोगोसे मानगोनां रायजो राजा बिथांमोना नुजाफैदों दा बिथांमोनखौबो फारियैनो बिबार बावनो थाखाय आङो बेनि उनाव दतमा दख'रा दुलाराय हारिमु आफादनि गाहाय नेहाथारि मुस्रि मोनसे खावलायनाय बे समाव बाहागो लानो थाखाय आं खावलायदों। दैख्लं खुंगुर बसुमतारीनि थैनाय सानजों लोब्बा लाखिनानै बिबार बावनाय हाबाफारिया जोबखांनायनि उनावहाय जोङो दान्दिसे सम बेवहाय नुजाफैनो हानाय गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरि बिथांमोनखौ दसे सम बिथांनि न'खराव थांनानै बाहागो लानो थाखाय आङो बे समाव जाबायना बे समाव फैनो हानाय आलासिजों लोगोसे गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरि बिथांमोननिसिम नुजाफैनायनि थाखाय जे साबायखर बावनाय हाबाफारि बे समाव आङो थोंजोङैनो